हो मैदेर बे आंनि गार्लफ्रेन्डमोन बे खदाल फिल्म एक्टरमोन होननाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ ना दायो ससियेल मिडियायाव मा भाइरेल जागासिनो दं स' नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय बर'नि फावखुंग्रि मिथि नार्जारी बिथाङा गोदान बयफ्रेन्ड लानानै मुम्बाइआव जुलि जाहैबाय आरोना आब' मिथि नार्जारी हाबा जानायनि गोबां भिडिअ भाइरेल जानायनि उनाव दायो फैलायबाय मैदेर नोंजों दानो गैया होनबाय दानो मैदेरा नोंजों दंजाबो हा नोंजों दहायो सनियाजों मैदेरा गैया होनबाय दा मैदेरजों परमिस लाबाय होननानै सनियादि बुंहरदों नों सोर नों सोर सोर नोंलाय नों सोर नों ओमफ्राय माबोरै गैया होनखो माबोरै रायज्लायनो हाखो नोङो कनफारेन्सआव दङ बुजिदों ओमफ्राय नों लाजिदों ना लाजियाखै हो मैदेर मैदेर मुंनि सासे कन्ट्राक्टारा सनिया बसुमतारी मुंनि सासे मडेलारजों भाइरेल जालायबाय स' बिनि उनाव फैगासिनो स' गाइस मा जाबावलाय सासेनि उनाव सासे माथो मैदेरनि उनाव खदाल जालायबाय नै मैदेर होनो थाखाय खदाला भाइरेल जालायबाय सिनेमा बानायग्रा ना मानो नायलांदो बे आंनि गार्लफ्रेन्डमोन बे खदाल फिल्म एक्टरमोन होननाय बाट आंनि गार्लफ्रेन्डआ ओरैसो ओंखारबाय खानि ओंखारलानाय बे जाबाय एक्टर भिडिअ खालामनाय खदाल दिनैसो बिराद फेस टु फेस खालायना फैदोंसो खानिया दासो रजाया आंनि गार्लफ्रेन्डमोननि बे जाबाय फिल्म बानायनाय खदाल मोखांखौ एखामादो लाजिनानै नोंथाङा